ओरैबायदि थान्दा बिफां सायावसो नाय थाइजौ बिफां ओरैबायदि गिदिर दसे लाइभ फैदो लोगोफोर जास्ट दिनैहाय लाइभ होनायबाय आङो बेसेबांबा गोबावनि उनावहाय इउटुबावहाय नङाब्ला फैनोनो बाथारखायो न'आवथ' जोंना नेटआनो प्रब्लेमखा नालाय दा बेखायनो आरोना जास्ट नैबेयावहाय खामानि मावनायावहाय दङ आं दसे नै दा बेयावहाय मानि खामानि मावदों आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय खिन्थागोन लाइभनि गेजेरजों जायफ्रा फैयो बिसोर मिथिगोन आरोना ओमफ्राय लाइक कमेन्ट खालामनो हागोन जायफ्रा फैयो फेसबुकआव इउटुबाव मा गावलायलायखो नों साथाम फैजेनबाय कमेन्ट खालामदो दे लोगोफोर जायफोरा फैदों एसे आं दसे लाइभ होनायदों आरो नोंथांमोनजोंहाय रायज्लायनो गोसो जानानै ओरैहाय नै बिराद मोजां मोजां सिबिं बागान गोजा नै बेयाव सिबिं बागान गोजा फुरा सिबिं बागान हादान नांलाया दै जोंनि बेयावबो मावोब्ला ओरैबायदि आबादफ्रा जायो मानो होनोब्ला जोंनि मानसिफ्रा मावनोसो बायो दा मावोब्ला जेरावबो जायो माने जाया होननानै मावनो नागिराना जोंनि मानसिफ्रा माखासे बांसिन मेडिसिन बाहायसै गासिनबो रासायनिक बाहायसै आरोना अर्गानिक हासारफोरखौनो बाहायनो थांला एसेलै मावोब्ला जायो हाग्राफोरखौ एवस्रांदो एवस्रांनानै सावदो बेफोरनो हासार जायो आरो सोर सोर लाइभआव फैदों कमेन्ट खालामदो एसे फेसबुकआ लाइभ होबाय थायो इउटुबा लाइभ होबाय थायोखायनो लाइभआनो एसे प्रब्लेम जालायलांबायमोन आंना दासो जाफिनबाय आरोना माने थाममेल होनानै मनिटाइजेसन अन खालामब्लानो जायाखैमोन आरोना हाय होनदों नै जाबहा हाय थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय जाबा बबेनिफ्राय हरखो गरमानो बाराथार अयथासार गरम दे दाना कमेन्ट होलाबायदो एसे बुरजा फैबाय मानसिफ्रा ओरै दं सिबिं बागान साना उल्था मोदानलाबायखायोसोखा पिकचारनि कुवालिटियाबा माबायदि जादों नेटआबो एसे प्रब्लेम जाफैयो जोंना दानि बर' बहाव दं होनदोंदां आङो दङ नै गामि खाथियावनो नै बेयावहाय माबा खामानि मावगासिनो दङ आरोना जाबा फ्रम पर्बतझरा पर्बतझरानि जाबा जोंना माबासो ओरैहाय फिल्डनि सानजानि जाबा औ थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय मा 5 मिनिटनि थाखाय सान्दुङा ओरैबायदि सान्दुं गोसाखा दिनै दङ आङो 1 नं लन्थिबारि माबायाव आरोना LP स्कुलनि अपोजिट बेयावनो आरो मानो होनना बुङोब्ला बेवहाय बर' फिल्म लाबोनो नागिरदों आरो 16-17 थारिखआव फिल्मनि मुङानो जादों जाहैबाय 16 थारिखआव माबा जागोन थैसोमथु 17 थारिखआवहाय माबा आरोना बर'नि थै जागोन आरो दा बेखायनो जायफ्रा बर' सावथुन मुलुगखौ नायनो मोजां मोनगिरि बर' सावथुन नायनो मोजां मोनगिरिफ्रा नायफैनो हागोन आरो दा ओरैहाय खामानि मावगासिनो दङ कमिटिनि मानसिफ्रानो ओमफ्राय बिथांमोना बुंदों जाहैबाय फैबाय थानाय समफ्रावहाय उनफ्रावहाय माने प्रिमियार श'फ्राखौनो बेयावहाय माने ट्राइ खालामगोन जाहैदों बिथांमोना दा बिदि आरोखि थेंक इउ ब्र' होनदों नै बिजय ब्रह्म थेंक इउ ब्र' आंबो जास्ट ओरैनो नोंथांमोनजों लाइभआव फैनायदों आरोना ओरैनो दसे होननानैहाय ओमफ्राय नासिया आलि महामेद या आलि महामेद होनदों नै अस्सलाम वालेकुम ब्रादार सुबन बसुमतारी सालाम आलेकुम सालाम ब्रादार दे कमेन्ट खालाम बयबो फाटा फाटि एसे आंबो एसे मोद्लादब जानोसै समाव मानेहाय दाना खालामदो दे बयबो खालाम सालाम आलेकुम होनदों नै आदा आलेकुम सालाम अबेनिफ्राय जाखो आलेकुम सालाम
ओमफ्राय आं दसे जास्ट नोंथांमोनजों लाइभ होनायदों। लाइभ फैया गोबावथारसैमोन आङो दिनैहाय फैनायदों आरोना। सोर सोर नायदों होननानैहाय एसे दसे आरोना नोंथांमोना मा मा कमेन्ट खालामो गोसो खालामलायनो हागोन आरो। ओरै दङ जोंनानो मिनिया ब्रादारबो माबा मा खालामदों थाय इयो जाबाय जाबाय हनै ओरै मावगासिनो दे खामानिया नै बेलाय नै बेखौ बानायगासिनो दङ। गोगोम गिदिर बानायखादों नै दा इयावनो दसे बिफां सायायाव दङ आंबो। ओरैबायदि बार नाङोना बेयावहाय गोजोनल' आरोना थान्दा। थांनोनो बाबाय आं बेयाव फैनानै अयथासार बार नाङो। सान्दुङानो देन्जारखा बारा अयथासार नाङो आरो बेयावहाय। कमेन्टआनो होथाराखै माथो होदो दे कमेन्ट लोगोफोर दसे दानसे रायज्लायनोसै। माबा माबि सोंनो गोसोब्ला सोंहरनो हागोन दे। ओंखामबो उखैबाय बलिमान गोदोलायनाय मोनबाय आं नै ओंखाम जाहैनो हायासै बारा गोबाव थाखाया आं लाइफआवबो 10-12 मिनिटसो थानोसै। दे लोगोफोर कमेन्ट खालामदो। लकाल दाइन' बर' होनदों हाय आदा मा खालामदों दङ जास्ट ओरैनो गामियावहाय ब्रादार न' गामि लन्थिबारि 1 नं परबतझरा गामि माने एटास नालाय माने लन्थिबारि 1 न'आव दङ आङो दायो। माखासे फिल्म लाबोनो नागिरदों आरो बेयावहाय बर' फिल्म 16-17 थारिखआव दा बेयावनो खामानि मावगासिनो दं नै मानसिफ्रा बेयावनो एसे जास्ट दसे बेरायफैदों आं बेलाय मावगासिनो हनै ओमफ्राय बेयावनो बिफां सायाव दसे जिरायनानै दं आरो। थेंक इउ ब्रादार लाइभआव फैनायनि थाखाय। लकेल दायना बर' थेंक इउसै। दे कमेन्ट खालामदो एसे लाइकफ्राबो थुना हो हामजायोब्ला। मा फिल्म आदा अ फिल्मा जादों जाहैबाय 16 थारिखआव माबा थैसोम 2 ओमफ्राय 17 थारिखआवहाय बर'नि थै जागोन आरोना। फिल्माथ' मोजांखा जोंनि बर' हारिजों मोनसे रिलेटेड थानाय आरोना बर' मोनसे समावहाय बर' बे थैसोम 2आबो बिराद मोजां होननानै बुंदों आरो मानसिफ्रा नायग्राफ्रा जायफ्रा नायबाय बिथांमोना। दा बिदि आरोखि दा बेखौनो बुङो आंबो जिथुनाखि जोंनि जेसेबांनाखि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन दा जायफ्रा बर' फिल्म नायनो मोजां मोनगिरि बयबो सापर्ट खालामनांगौ मानो होनना बुङोब्ला नोंनि आंनि सापर्ट खालामनायजोंसो जोंना मोनसे बे बर' फिल्म इन्डास्ट्रियाबो थांनानै थायो नालाय। जाहाथे बयनिबो सापर्ट मोननानै बिथांमोनाबो साबसिन हामसिन जोंनि कालसार एबा जोंनि बर'नि गेजेराव मा मा जाथाय जाबोदों बिनि सायावहाय बिथांमोना भिजिट खालामनानै भिडिअ लाबोयो एबा हारिखौ मोनसे हारिखौ बेरखांहोयो आरोना सिनायथि होयो। दा बेनिखायनो बिथांमोननोबो फिल्म इन्डास्ट्रिनोबो जोंनि रायजो राजानि अनसायनो नांगौ। दा बेनिखायनो आंबो खावलायो बयबो सापर्ट खालामनो थाखाय आरोखि ना। जायफ्रा बर' सावथुन नायनो मोजां मोनगिरिफोर आरो बिसोरनि सायावहाय बुंबाय आङो। दा जों बयबो सापर्ट खालामलायनांगौ होमब्लासो माने मोनसे इन्डास्ट्रिया फिल्म इन्डास्ट्रि होन मा होन मोनसे जौगालाङो आरो। स' लोगोफोर जायफ्रा लाइभआव फैदों कमेन्ट खालामनो हागोन दे। मा होनदों सोरां शिलं बर' होनदोंनो जाखांबाय नामा बादा आं जाथ'वाखै जास्ट दसे लाइभआवसो फैलाबायदों नै खामानि मावनायावहाय दा दसेनि उनावसो जागोन ओंखामखौहाय जानो बादों दिम मोनबाय थादों उदैयानो गरमाबो बाराथारना बेखायनो आरो। आरजि ब्लक होनदोंनो बहा दं आदा आं दङ 1 नं मोनसिबारियाव आरोना जोंनिनो गामिनि एटासखा गामिया जिथुनाखि मडेल कलेजनि खोलाहा 1 नं मोनसिबारि बेयावनो आरो बेवहाय गोबांथार बेबायदिनो पेन्देल बानायगासिनो दङ फिल्म लाबोनोहाय बेयावनो आंबो जास्ट दङ आरो देरसिन मानसिफोर दसे जिरायफैबाय ओरैबायदि एयार कन्डिसन बायदि बार नाङो बेयावहाय खारन ओरैहाय जेबो गैया नै आराम खेथि दङ। खेथिया जादों जाहैबाय सिबिं आबाद नै ओरै नायनानै लादो आं देखायनो एसे नै बार फैयो आरो जि खोलो खोलो खोलोनो सिगां बेयावहाय सिबिं आबाद मावैनि सिगां बेयावहाय एसे हाग्रा दंमोन जार्मन बायदिसिना बेफोरबायदि आरोना। ओमफ्राय हाग्रानि जिब जुनारफ्राबो मैदेरफ्राबो फैनानै बेयावनो आस्रय लाफैयोमोन। दा आबाद मावबाय बिराद मोजां जादों नै आबादफ्रा खारन जों मावोब्ला जेरावबो आबाद मोनखायो। खायफा
होमबा जोंनि माखासे आबादारिफ्रा मावनो नागिरलाना दा बिदि आरोखि आबादफ्रा जायो। सोरां बर' खबर सबर माब्रै दं आदा? खबरा दं सिगांनियाव फंबाय मोजां। दाख्लैफोर एसे प्रब्लेम जादोंमोन, मानो होनोब्ला आंनिया नैयावहाय एसे सानाय आं सिगांनिफ्रायनो एसे रुजुवा जानानै थादोंमोन। सिगां बिदिनो मार्सिल आर्ट्स गेलेनाय एसे बबेबा आघात मोननानै थादों बायदि मोनदों आं। ओमफ्राय सिगांहाय सयखियानावहाय नायजाहैखादोंबो आं डक्टरनावहाय एक्सरे खालामदों मादों आरोना एसे सायो खामलाखिं सानाय मोनो आरो। ओमफ्राय बारा खेल खालामाना जों, ओमफ्राय मुलि जानायबो जाखाया, ओमफ्राय बांद्राय बोलोनि माने एसे खामानि मावला एसे बारा सानाय मोनो आरो। दाख्लैहाय हस्पिटालाव डक्टरनाव थांबाय आं, ओमफ्राय डक्टरनाव थांनानै नायजाहैबाय। डक्टरा डाइरेक्ट नायजानाय लोगो मा प्रब्लेम होनना सोंबाय, आं बुंबाय नैयाव एसे सानाय मोनो होननानै। डाइरेक्ट डक्टरा लिरबाय ECG खालामनांगोन, ओमफ्राय एक्सरे खालामनांगौ होनबाय। डक्टरनि बुंनाय बायदि खालामजाबाय, इसोरनि अननायाव जेबो प्रब्लेम मोनाखै, नर्मेल गोजा आरोना। ओमफ्राय गेसनि माने लिरना हरदों, गेस बायदिसिना जाब्लाबो माने बेयावहाय सायो जाहैदों एसे। ओमफ्राय जानायफोरखौहाय बारा जायोना जों बेदरफोरखौ, थाव बायदिसिना फानलु मस्ला मस्लिफोरखौ एसे गोथावखौ नागिरोना खुगाया, ओमफ्राय देहाखौहाय बारा माबा हमदाङा, दा बेफोरावनो एसे जोंना गेस प्रब्लेमफ्रा सोमजियो आरो। दा इसोरनि अननायाव जेबो प्रब्लेम गैया। ओमफ्राय एक्सारसाइसखौहाय फुरा खालामफिननांगोन बायदि मोनबाय आङो। एक्सारसाइस खालामोब्ला एसे देहाखौ गोरा मोनो आरो, दा बिदि आरोखि। दा ओंखायनो जों मोनदोंमोन बारा जाला जालि जानाया गाज्रि आरोखि देहानि थाखायहाय। बेदर बायदिसिनाफ्रा, बे बेदरफ्रा जायोब्ला इमिडियेटलि थाबैनो हजम जानो नागिराना, दा बेखायनो आरो। ओमफ्राय लकेल मा होनदों लकेल दायना बर'आ आदा आं गोजाननिसो आदा, आंनि नायनो गोसो जादों, आं मेहेरमोन गामिनिसो आदा। थेंक इउ ब्रादार, थेंक इउ मेहेर गामिनिफ्राय नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच दे ब्रादार। मालाबा टाइम मोनबा थांगोन आं नोंसिनि ओरै सनितपुर दिखियाजुलिजों आरोना। मानो होनना बुङोब्ला आंनि मानसिबो दंहैयो, आंनि बिब' असेनि फिसाजो दंहैयो आरोना। गामिखौ आं मिथिया, मा गामियाव गोलैदोंथाय बिसिनिया, दिखियाजुलियाव आरो। मालाबा सम मोनब्ला थांगोन आं। सिगांबोथ' आं थांलाबायनानै फैबाय हरै सानजाजों, ओमफ्राय दा थाङिया गोबावथारसै आरो। दाख्लै थांदोंमोन आं तेजपुराव, मास मोननैसो जाबाय खोमा, मास मोनथामसो जाबाय तेजपुराव थांदोंमोन आं। ओमफ्राय आं बेलेग खामानिनि थाखाय थांदोंमोन, ओमफ्राय आं जेरावबो हाबबोनाय जायाखैना, दा बिदि आरोखि। ओमफ्राय आसिन' टेप लल आइ डन्ट आन्डारस्टेन्ड ब्रादार व्हाट इउ से लल। आं जास्ट ओरैनो आरोखि ना। ओमफ्राय बसन्त बर' हाय आदा मा खबर फ्रम कर्नाटका। थेंक इउ स' माच ब्रादार, कर्नाटकानिफ्राय हरनायनि। जास्ट ओरैनो लाइभआव दं, लाबोनो नागिरदों बेयावहाय माबादों आरोखि दसे माबा खालामनो नागिरदों आरो, बेयावहाय फिल्म लाबोनो नागिरदों। बेयाव खामानि मावनायावनो दसे जास्ट दङ आरोखि आं। ओमफ्राय बेयावनो लाइभ होनायबाय आरो। न'आव थांब्लाथ' लाइभआ जाखा नालाय। बसन्त बर' हाय आदा मा खबर फ्रम कर्नाटका। थेंक इउ स' माच। मा ओंख्रि जाखो बसन्त? सल' सात्र गोमलायनायसो नैयावहाय बानायगासिनो दङ। जासिगोनानो गाबोनफोरनि गेजेरावनो बे पेन्देला जासिगोन आरोना। नै मावग्राफ्रा खायसे थांबाय, खायसे नैबेयाव दं, खायसे बैयाव दं, गारियाव दंहैयो नै अयथासार गोजानाव। मारै दंलायो ओमफ्राय रायजोफोर? खबर सबर मोजाङै दं दा? दाथ' बयबो खामानियाव एक्टिभ जानानै थाजोब्बाय, 12था जानोसै नै। फुरा थांनोसो बाबाय बेनिफ्राय ने? साला बिदना मोनहांहांल' जानांगौसैमोन, अमा बिथै आथिं माबा माबि लगायनायनि बिदियाव। ओंखाम जाथ'वाखै ब्रादार।
दा जाहैगोन दसे 20 मिनिटसो लाइभ थानि आरो ना लाइभआ एसे प्रब्लेम जादोंना बेखौनो लायदोंमोन आं नों मैया माजों गोलैदोंमोन मोनबोदों दा नों सेमिफाइनालाव जेनबावखादों आं दाबो जोनाय हैयाखैनो दिनैबो होयो होनदोंदां माने ट्राइबेकार होबाय थायो आरोना गामियावहाय परबतजरा मैया बोरमा होदों मा मैया बोरमा होआखै दा मा गुमै मैया बोरमा होदोंमोन मा गुमै दे होबावगोनो मासे माने ट्राइबेकार होबाय थायो आरो बोरमानि मानि गामियावहाय आं जोनायानो जायाखै देग्लाय दाख्लैहाय 15 आगष्टआव जोदों आरो जोंनाथ' एसे गिदिर लायो नालाय प्रग्रामा ओरैबायदि 12थासोआवसो जोनांखादों ओंखाम जाखांगोदान आरोना अमा बिथै बिखा एवलायना जाबाय ओंखाम जाबाय लगे लगे फिल्डआव एटेन आरो ओरैबायदि मेंखादों फाग्ला बायदि मेंखादों थांनाङासै माथो होनबावनो ओंखाम जानाय टाइम जाबायना बबेयावहाय फुरा ओंखामखौ लाबोनायाव जाफैनांगौ लोगोफोर 16 मिनिट जाबाय दोननोसै दे बयनिसिमबो बाय बायसै आंबो ओंखाम जाहैनोसै लन्चिबारियावसो दंफैयो माबायाव सिनेमा माबा पेन्डेल बानायनायाव